네. 예, 봐봐, 봐봐. 마우지에 탕배. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायबाय आं दंफैयो जनाय हाथिजानाव दिनै आङो जोंहा हासबेन्डनि बिमायनि फिसाजोनि हाबायाव फैदों लोगोसेनो दिनै आङो मा प्रिपारेसन खालामदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन दा हाबाया जाथ'वाखैनो आरो प्रिपारेसन ओइनो फुलानो जालायबाय आंना माने इउटुब खालामदों माने दा जाथ'वाखैना आरोना लोगोफोर खालि दा इयाव बिबार सिबार होनो दंबायो दा आं हाबनानै नोंथांमोननो देखायलांनि मा प्रिपारेसनसो होलायलांबाय आंहा इंलिस रोङा नालाय ओरैहाय बिबार होजोबदो आरोना लोगोफोर नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनि लोगोफोर नैयो बिराद मोजां नुदो आङो जोंनिथिं इफोरबायदि बानायनाय जाया आरोना माबोरै बोरै बानायखो नै आदा मोनासो मिथिसिगौ इखिजाथ' मार साफा जाखादो नै बिराद मोजां नुदो नै इसोरनिथिंजाय बाथौआबो माबायदि नै जोंनिथिंथ' इदि बानायनायानो जाया मोजाङानो नुदों हाथासुनि खुरो नोंसिनिथिंलाय जोंनिथिंबो खोमा ना खुराखैथाय खुरथ'आ ना जोबखांनासो दा हरगोनसो जोंहा ओमफ्राय इयो मालाय आदा खोन्थाना होनाय बाथौआ मा बेलेग बेलेग बिदि नामखो ओं ओइसोर जोंना इदि मन्दिर बानाया जोंना हाबानि मोनसे मन्दपल' बानायो आरो इदि थालिर बिलाइदो मोजां नुदों आङो माने लाइमोन आफादनि आफादगिरिनाव सोंनानै दे खोन्था नोंनो बानायदो नालाय जोंना थानसालिखौ जे माबायदिहाय बानायो बिदिनो जोंना बानायनानै जुलिखौ होनाय जायो थानसालियावबो बानायो जुलिखौ ओमफ्राय बिनिखायनो लाजिखायो दे आंबो लाजिदो बेनिखायनो जोंना मा मुङै होनाय जायो बेखौनो लिरनानै होनाय जायो आरो बाथौ मोनथाम जेनेबा आगसिथिं माइनावनि मोनना इयो माइनाव इयो बाथौ ओमफ्राय इयो बाराजा इदि आरो इसोरना बिराद खस्थ' खालामना बानायदो नै मोजांथार जादों नै लोगोफोर नोंथांमोननो बिराद मोजां देखायनि मालाय बिबनांनि हाबायाव बिगुमैया एकदमबारे ना एवगासिनो नै लोगोफोर हिनजाव गोदाननि बिगुमैया आरोना बिराद खस्थ' खालामगासिनो आदाया आं आदासो जायो नालाय ओइ नाया मावथिखा मालाय आदाया एवगासिनो नै लोगोफोर दायो जोङो ट्रेन गाखोना फैदो नालाय एकदमबारे जोंहा थाइगिर जानो नागिरदो थाइगिर दाननानै जानोसै नै थाइगिरखौ लाखाबाय नै सायग्राया सेखांलायदो थां नोङो मा उसुखुथु नोंलाय ओइनो नोंना हौवाया मावगासिनो थां हेल्प खालामबाय एसे हाथारलायो थानो जानो लुबैनाया एसे गोजान बाक्सानिफ्राय जनाय धेमाजि डिस्ट्रिक्टआव दङ जोङो उन्दुनो मोना मानो मोना सानसे मैया सानसे उन्दुबाय थेवबो हायाखै मेगन मोदै दा हाबायाव खामानिसो मावनो ना देहाखौसो सामलायनो जालायलायदो जानोसै नै दायो आङो आलौ सेफ्लेनोसै मेगन मोदै खारनायनि आरो जागोना जाया बाजैया जाया मुलि जादों जों जानि र'
ถ้ากินเสียงถ้าที่แบนอ่ะmalah perasaan cuma saja malah sih pernah hawen mama dah bisa deh kalau gitu hawa hai reels jaga sini reels dengan video banega sini tinggal Iya, Mama sampai. Mau dia sampai. Nama saja, kayaknya. Musim udah muncul. Ay, kena kata nak. Mehendi ceremony jeng deh nih. Ayam babi bus tuh. Oh. Kerintet sih nama. Foto manse. Nih, ada nih. Kuliah isi stanis nang mana ba? Ikan nih namin nako. Iku mana? Itu mana orang foto shoot. Deh, kan tadi. Laila sih. Salam ya. Deh, kuri kurak sana orang tera. Deh mini, jago tanam mini. Mini. Minta ya, Bu. Laila tadi kita berapa na? Main nude jabe. Action nama. Kita dong main dia deh. Lai beda. Anggap kau lah. Foto lah di mana? Mini sama mini karena. Video lah dulu lagi ya. Ini hijau beda. Walai. Viewersफोरानो लोगोफोर नायदावगासिनो नोंसो बांसिनयाव थानांगौमोन नायख्लेंलायदो नायनाय लुगैदो नामा लुगैदोबा लुगैदो होनो आरोलै लुगैदो जानो नादो नों बुखिलायदोनो मोनजाबाल' गोदै मोनजायाबा खामानि गैया खोमसिया होथुपि बेदर जानो नामा बेदर जानो आलु जानो लुथुपिसो मावजियानो मेथाइ जाग्रासो